चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ ओमफ्राय जोङो दायो रौता फारसे थांनो नागिरदों आरोना ओंखारबाय जोङो ओमफ्राय सासे बिनानाव गोदै दङ आंहा ओमफ्राय आब' जोंनाव फैथारनांगोन ख्रिस्टमासाव होननानै सिगांनिफ्रायनो लिंहरबाय थाखानाय नालाय ओमफ्राय दा जोङो थांनो थाखाय बेयावनो रेडि जादों आरो ओमफ्राय दा बिबोनां सानै दङ बिबोनां सानैया आंजों थांफानो नागिरदों नालाय बिसोरखौ एसे नेदों आरोना ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो ना मा बुङो थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय आंजों लोगोआव दङ नै नायदो देरहा बिबोनां थांफागोन आंजों बिबोनां ओमफ्राय गोजाङा नोङो मानो सुइटार गानखादों जि गुसा दोननाय 10,000 सुइटार गानलाबाय थांबाय थानोसै नङा बाइक गाखोनायनि खोथा दं नालाय बार नांलाङो सुइटार गानाबाथ' गोजाङोना आंनि बिबोनां सासे राहुल दङ बेबो थांगोन होख्लायलांसै रौतायाव ने थेख्ला ओं रौतायावसो न'खौ नुफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन नै जोङो दायो थांगासिनो ओमफ्राय दिनैनि बोथोरा ओरैबायदि थान्दा ना ओरै खुवा खुजोबनायमोन ओमफ्राय गानफब जोमफब थांनांबाय जोङो उफाय गैया ओइ नै सानैया जोंजों थांफाग्राया होख्लायगासिनो सालायनाया बिसोरबो गोजांदों सालाफ्रा ट्रेन बारस'ना होलायबायहाय नै लामायाव दा थाथ'नांलायबाय दसे मोनै खासिखौमोन है मानो दलद थाया दे नोङो थांग्रा नै सफैबाय जोंहा आगै मवा मोनाव फैयै फैनानै ओमफ्राय आगैखौ लोगो मोनफैबाय ओमफ्राय जोङो दायो आगैमोननि मा होनो गिर्जायाव थांनो नागिरदों आरो थांनो नायनो नागिरदों ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम हाबनो नागिरदों ओमफ्राय आं हाबफेराखैबोमोन माबायदि जोङो हाबहैनायसै आरोना ख्रिस्टमासनि लोगोफोर जोङो गिर्जाखौ सफैबाय आगैमोननि गामिनि गिर्जाखौ सफैबाय नायदो समायनाखा ओइ लाफैगासिनो साहा लोंनो लिंबोदों नालाय जोङो हाबलांनायसै आरोना फैदो दे थेख्ला मा मबाइल नायबाय थायो जादो गपसोखा साया लोंदो बेम्पायार हाथाय लानानै जि मोजां नोंना हाथाया मालाय बेम्पायारनि बायदि नोंनाव मोजां फिसा फिसा एसे हलंगा आरो गेजेराव आंना साबसिनथार नै आंनि केरखं गोजा जोङो दायो आगैजों जों गिर्जायाव हाबहैनोसै ओमफ्राय लोगोफोर नायबानो जाबाय नैबे आगैयाबो इउटुबारसो ओमफ्राय मवा दैमारि ने बसुमतारी मवा बसुमतारी ओमफ्राय टाइटेलखौ बावलायबावो आरो ओमफ्राय आगैया इउटुबारसो नालाय ओमफ्राय जोंहा बिदिनो इउटुब चेनेलावहाय लोगो मोननानै नाम्बार लालायलायनानै बिब' बिनानाव बायदि जाबाय आरोना ओमफ्राय जोङो दायो गिर्जायाव हाबनोसै लोगोफोर ओमफ्राय आगैनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामना हो मवा बसुमतारी मिथिबाय ना ओमफ्राय नै जोंखौ आर'नाइजों बरायबाय ओमफ्राय नै थेख्ला मोनाबो बरायजाबाय मानोना आलासिफोरखौ गासिखौबो बरायो नालाय आर'नाइजों ओमफ्राय आंहा फार्स्ट टाइमखाय जोबोद एसे लाजिनाय मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय मोजांबो मोन्दों आलासिफोरखौ बिराद केयार खालामो बिसोरो ओमफ्राय बिराद रेसपेक्ट होयो
मोजां नुदों आङो नैबे डेक'रेसनखौ दंफाङाव माबानायखौ ना नै आगैया फट' साफायनो नेगासिनो साफायदो सिख्लाफ्रा मालाय नै फट' लालायलायदों आगैमोना माने बेयो मोनायाव हरावसो बिराद मोजां जोङो आरो ना लाइटजों गोजौ बियो हरावहाय ओमफ्राय दा सानथाय नङा आरो लाइटखौ ओमफ्राय नै ओंखाम जानो आखाइ सुदों जोंहा आखाइ सुनानै लाखाबाय खाम जानो रेडि जाबाय बुरजा जाना हो दे ओंखाम नेदों मवाया नै आगैया अरना लाफ्लांबायलै सोरबा रायखांदों बियो ने बा मालाय स्किना ग्लयिं जाथारदों लाजियो जानोसै दायो नानि सासेया गावदांदांखा ओंखाम फैबाय आलिसा दा आलिसा जायो दे आगै जादो बा भिडिअ लालायलायदों लाब्रा होबा जागोन आं खुगाखौल' नुगोन आरो ना जानायखौल' जादो दे जादो मिस्टियाबो अखाना हो जाबाय मिस्टिया मिस्टिबो मोनजायो मिस्टि अमा ओमफ्राय बयबो जाखांजोब्बाय नै ओमफ्राय जोंल' लास्ट जायो बयबो जाखांजोब्बाय जोंहानो लास्ट ने आगै मिस्टिया जाजोब्बाय नै लोगोफोर जोङो माबा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै बिसिना गय होआनो ओमफ्राय गय होयिनि बदल आपेल मोनजायो आरो ओंखाम जाखांनानै आपेल जाबाय दायो ओमफ्राय दसे थानानै जोङो ओंखामबो जाखांबाय नालाय ओमफ्राय थांनोसै आरो ना ओंखाम जाखांनानै जों दसे जिरायनानै थांसै आगै दसे जिरायनानै थांनोसै ओमफ्राय टाइमाबो जाबाय नै बेलासि जाबाय माबायदि मोन्दों फैनानै जोबोद बरिया मोनदों जोबोद बरिया मोन्दों लो राहुलालाय बुरजा जादोंना ओंखामा नों बेसे बुरजा जाखो एक केजि थांसै जोंहा दायो ओंखारलांसै गिर्जानिफ्राय ओमफ्राय नै आगैमोनाबो दोनलांसिगोन ससे बैसागुआव थांनांगोन बैसागुआव जायो दे थांगोन आगै गावदां बाय बाय थांसै ने औ थांसै मालाबा लोगो मोनगोन ओं बैसागुआव आं लेंखागोन नोंसोरखौ जायो दे आंना बिनानावफ्रा जि सनाखानो आयै गुफुर गावदांनो गाहाय आरो एसे दा ओमफ्राय सिनायिफ्रा जायफ्रा सिनायाखै गोदान साबसक्राइब खालामनानै होदो ना मानो दे होमबा ने दा थांसिगोन ना आब'आ बाय बाय